हेल' लोगोफोर, गिबियावनो आं नोंसोरखौ आंनि एबि प्रडाक्सनाव बरायबाय। दायो जों शुटिंआव फैबाय नै। लाखादों ब्रा बेखौ नुखादों। Tahu lah bro. Woi undi kenapa Pak? Expansion. Karena mau kok. Mana musia nama? Musia anda? Jasa. Mana isi cakap? आगे एक्सपेंशन लाबाय था फन फैना होलायबायलै है फ्लाइ मुखोन रना फिटिं खालामदो आगे एसे स्लाट हाबलांदो एक्सपेंशन लाखानांबो मोसाबाय थाखा इयावनो दे हाबलांदो र' हाबथ'ना थाबायलांदो ओरै साइडआव ड्रन माबा खालामगासिनो दं फिटिं खालामगासिनो दं नैबेयाव ड्रन फिटिं खालामगासिनो दं नैबेयाव एकदम टपर पूरा लगे itu last one guys drone basic nih gede drone biru sinar lah apa ini biawnya ada mas dong ya baik mosagrapher ini biar kamera sampai cover dari ke bawah langsung jalanan ini mana dan moजां जागोन भिडिअआ नायबाय था Diri kalian masih good. Yang wajah ini. Kibiane. Gimbal. Tuh. Goyang dong. Oh mana actually itu sampai kerja. Baru ada. Sudah. Biar ramai. Anda lagi harus ya, anda lagi itu kan.
भिडिअआ स्टार्ट जाफिनलायबाय दायो जोंनिया एक्टर एक्ट्रिसआ बेनो नोंथांमोन मा मा संखौ बुंलाय ना एवदों दालि ओंख्रि दालि आलु बे मा लाब्रा लाब्रा नेट न ओरैनो बानलु देगासिनो हनै माने एवखांगासिनो हाब बरियालै जानांगौ दिनै थिगसे देग्रांलायनाय दे नै फंबाय नै नाखौ नायना लालाय बिराद खस्थ' मोनो एवग्राया गरमबो ना आरो गरमबो ना मोनबाय बे दालि जासिगोन बै ओंखाम आरो ना बारा सिन्था खालामनाङा ना बानलु देग्रा रानथाबसिनो माने जोंबो रानथाबना दं ओइ नोङो बे देग्लिनायखौ सानना लाग्रोनांगौ बे ना जोंलाय मानसिफ्रा गोबां बुरजा ओंखायनो बाब दस खालामनो हानो थांगारनांगौ सिनि खालाय बेजों खालामना गासिबो हा बेजों गासिबो आरो बेसे गोबाव दंबावो आरो आधा घन्टा एक्टरा माबा मा हानो ओमफ्राय एक्टरा जोंना बेबो सासे माबेलाय जाफिनबाय नै मिउजिकआव बोसोरा सफैलायबाय ले सना जानाय बोथोरा मोनफै लोगोफोर भिडिअआ बेसेबांनोसै ओमफ्राय बेखौ सानथामनि गेजेरावनो आगारगोन आरोना सानथाम सानब्रैनि गेजेरावनो आगारगोन ओमफ्राय दायो थाब फैनाय जाबायना आङो माखासेखौ लाजोबनो हायासै माने भिडिअखौ नेनानै थादो भिडिअखौ बे माबाखौ बैसागु माबाखौ आरोना भिडिअखौ रैरुब इन्टारटेनमेन्टआव मोनगोन आरो नोंसोर नायबानो जाबाय थांनानै दे थांनानै नायबानो जाबाय माने दाबो सिखाराखै नै आं उन्दुनानै दं बाय